एसे मोसानाय नायदिनि ना मा बुङो रायजो राजा नोंथांमोन बिदिब्ला फै जोङो जौस्रांसिम बरायनानै लिंहरनि बयजोंबो सिनायजानाय बर' सावथुन मुलुगनि सासे समायना फावखुंग्रि बिथाङानो जाहैबाय करिश्मा बर'खौ जौस्रांसिम फैनानै गावनि मोसानायखौ दिन्थिफुंनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय। फ्रि अखानि सिराय सोलेराव फ्रि अखानि सिराय सोलेराव जाखांफैयो अराय नोंनिल' महर नोंखौ नुनाय मोनो जोमैनि गेजेराव नोंखौ थानाय मोनो नोङो आंनिनो सेराव
भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों।